दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। NSP स्कलारशिप ST स्टुडेन्टफोरनि रां सोनायनि मोनसे मोजां खौरां लानानै फैदों नोंथांमोननि गेजेराव, जाय बिथांमोना नैबे NSP स्कलारशिपखौ एप्लाइ बानायनानै बेनि रांखौ नेगासिनो दं। फ्रेश बानायनाय आरो रिनिउवेल बानायनाय, जाय बिथांमोना पस्ट मेट्रिकआव फरायगासिनो दं। जुदि नोंथांमोना नैबे NSP स्कलारशिपखौ नेबाय दङब्ला, नोंथाङा बे NSP स्कलारशिपनि रांखौ माब्ला मोननो हागोन, आङो बेनि डेट आरो मान्थखौ लानानै फैदों आरो लोगोसे NSP स्कलारशिपनि रां सोनायनि जोङो सिस्टेमखौ सावरायगोन। मानो होनोब्ला गोबां स्टुडेन्टफोरनि बेंक एकाउन्टआव नैबे NSP स्कलारशिपआव एप्लाइ खालामब्लाबो रां सोबाबो गभर्नमेन्टआ राङा पेन्डिं जायो, राङा हाबा। बे रां सोनायाव गोबां स्टुडेन्टनियानो प्रब्लेम जादों। थांनाय बोसोराव रांखौ मोननो हायाखै। बे मा प्रब्लेमनि थाखाय जादों, जोङो बे प्रब्लेमखौ जोङो नायगोन आरो लोगोसे नोंथाङा NSP स्कलारशिपखौ एप्लाइ खालामदोंब्ला नोंथाङा बेनि एमाउन्टखौ जेब्ला गभर्नमेन्टआ बहननानै हरगोन, नोंथाङा नोंथांनि बेंक एकाउन्टआव माबायदि सिस्टेमाव मोननो हागोन, जोङो बेनि गोनांथार आपडेटखौ जोङो नायगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड, भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां नोंथाङा मिथिबाय थानो थाखाय जुदि चेनेलाव गोदान फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो सावरायगोन गिबियावनो नैबे NSP स्कलारशिप ST स्टुडेन्टफोरनि रां सोनायनि जों आपडेटखौ जोङो नायगोन। गोबां स्टुडेन्टफोरानो मिथिनो लुगैदों NSP स्कलारशिपनि, जाय बिथांमोना फ्रेश आरो रिनिउवेलाव एप्लाइ खालामनानै दोनदों, रांखौ माला मोनगोन। गोबाङानो गोनो गोथो जादों। बेखायनो आं नोंथांमोननो गभर्नमेन्टनि मोनसे नटिसनि, रां सोनायनि नटिसखौ देखायनो सानदों। बे NSP स्कलारशिपनि ST स्टुडेन्टफोरनो नैबे NSPनि रांखौ गभर्नमेन्टआ माब्ला बहनना हरो, जोङो बे आपडेटखौ गिबियावनो नायग्रोनि। नोंथाङा बेखौ हारसिंबो नायनानै लानो हागोन। नोंथाङा नैबे पेजाव फैनांगोन। बे जाहैबाय NSP। आं नैबे पर्टेलाव हाबदों। आङो नैबे पेजनि लिंकखौ भिडिअनि गाहायाव होखानाय जादों। नोंथांमोना भिडिअनि नोंथाङा डिसक्रिपसनाव थांनानै नोंथाङा मोनसे लिंक मोनगोन। बे लिंकआव थुनाय लोगो लोगोनो नोंथांमोना नैबे पेज NSP पर्टेलाव नोंथाङा हाबनानै नायनो हागोन। जोङो नैबे एकाडेमिक 25-26नि जोङो आपडेटखौ नायगोन। दानिया नोंथाङा लिंकआव थुनानै नैबे जुदि पेजाव हाबनानै नोंथाङा नायनो थाखाय दानिया बे NSP स्कलारशिपनि ST स्टुडेन्टफोरनि रांखौ माब्ला सोगोन बेखौ नोंथाङा नायनो थाखाय नैबे मोनसे नोंथाङा नैबे मोनसे बक्स नुदों नोंथाङा 3 डट, बेयाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। नैबे 3 डटआव क्लिक खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबे 3 डटआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा मोनसे अपसन बेयाव नुनो मोनगोन। नैबे नोंथांमोना मोनसे अपसन नुनो मोनदों, स्किम अन NSP। नोंथाङा बेयाव क्लिक खालामनो नांगोन। जुदि नोंथाङा पेमेन्टखौ ट्रेक खालामनो सानदों, नैबे पेमेन्टखौ नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै ट्रेक खालामना नायजागोन नोंथांनि एप्लिकेसन आइडिजों। बेयाव आरो नोंथांनि एप्लिकेसन स्टेटासखौ, नोंथांनि एप्लिकेसन स्टेटासा माबायदि लेभेलाव मोनहैखो, माबायदि सिटुएसन जाना दं, नोंथाङा बेखौ नायनो थाखाय नैबे एप्लिकेसन स्टेटासाव क्लिक खालामनानै नोंथाङा नायजागोन। बेयावनो नोंथाङा नोंथांनि स्कलारशिपनि गासैबो डिटेल्सखौ मिथिनानै लानो हागोन। जाय बिथांमोना मिथिया, आं नोंथांमोननि थाखाय बे आपडेटखौ लानानै फैदों। दानिया जोङो बेयाव मेनलि जोङो नायगोन स्कलारशिपनि एमाउन्टखौ माब्ला सोगोन, रिनिउवेल आरो फ्रेश पस्ट मेट्रिक स्टुडेन्टफोरनि। दानिया नोंथाङा बे नटिसखौ, फैसा हाबनायनि नटिसखौ नायनो थाखाय नोंथाङा नैबे नैबे स्किम अन NSP, बेयाव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। आं दानिया बेयाव क्लिक खालामबाय। दानिया नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै बेयाव मोनसे अपसन गेवगोन,
दानिया नोंथाङा बेबायदि मोनसे अपसन बेयाव गेवगोन। नोंथाङा क्लिक खालामखांनायनि उनाव नैबे स्किम अन NSP नोंथाङा नैबेयाव सिलेक्ट खालामनांगोन। नैबे स्टेट स्किमाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबे मोनसे अपसनाव नोंथाङा फैफिननांगोन। स्टेट स्किम नोंथाङा नैबेयाव सिलेक्ट स्टेटआव नोंथाङा क्लिक खालामनानै नोंथांनि स्टेटखौ बेयाव सिलेक्ट खालामनांगोन। जों नैबे स्टेट अफ आसामखौ जों बेयाव क्लिक बानायबाय। बेनि उनाव नोंथाङा नैबे सार्च अपसनाव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। दानिया बेबायदि मोनसे बेयाव नैबेयाव पेज गेवगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों स्किम अन NSP। नैबेयाव दानिया नोंथाङा नागिरनांगोन। जोङो बेयाव दा नागिरनि पस्ट मेट्रिकनि जोङो नटिसखौ नायनि फैसा हाबनायनि। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों। नैबेयाव लिरनानै होदों पस्ट मेट्रिक स्कलारशिप टु ST स्टुडेन्ट आसाम। नैबे ST स्टुडेन्ट पस्ट मेट्रिकनि। दानिया नोंथाङा नटिसखौ नायनो थाखाय नैबे गाहायनि अपसनाव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। दानिया नोंथाङा नैबे गाहायनि अपसनाव नोंथाङा क्लिक खालामना होनांगोन। बेयाव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नैबे पस्ट मेट्रिक गाइडलाइन ST स्टुडेन्टफोरनि नोंथाङा बेयाव मोनसे PDF डाउनलड खालामनांगोन। नैबे डाउनलड एगेइनाव नोंथाङा क्लिक खालामना होबानो जाबाय। दानिया जोंनिया बे PDFआ डाउनलड जाबाय। नोंथाङा बेखौ नायनो हागोन। दानिया PDFआ बेबायदि गेवगोन। नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों। बे PDFआवनो नोंथाङा ST स्टुडेन्टफोरनि गाइडलाइनखौ नोंथाङा A to Z नोंथाङा नायनानै लानो हागोन। बे गाइडलाइन मथेनो स्कलारशिपनि एमाउन्टखौ होनाय जायो। बेयाव नोंथांमोना बेसेबां रां मोनगोन, माबायदि क्राइटेरियायाव गोलैयोब्ला बेयाव नोंथाङा नायनानै लानो हागोन। डिग्रिना बेसे मोनगोन, HSना बेसे मोनगोन, बेयाव नोंथाङा नायना लानो हागोन। दानिया जोङो रां सोनायखौ जोङो नायगोन। नोंथाङा बे गाइडलाइनखौ बोखोनांगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों बे रां सोनायनि नैबेयाव लिरनानै होदों रेजिस्ट्रेसन फर स्टुडेन्ट फार्स्ट फ्रेशनिया नैबे 1 एप्रिलनिफ्राय 30 सेप्टेम्बरनि गेजेराव जायो एप्लाइआ फ्रेश केन्डिडेटफोरनिया, आरो रिनिउवेलनिया 1 एप्रिलनिफ्राय 30 सेप्टेम्बर। बे सेमानो जायो। रिनिउवेल आरो फ्रेश बे मोननैबो एप्लाइआ सेमानो जायो। बेनि उनाव भेरिफाइ जायो इनस्टिट्युट। नोंथांनि कलेज लेभेलाव बा स्कुल लेभेलाव भेरिफाइ जायो 30 अक्ट'बरनि बे गेजेराव जायो। रिनिउवेलनियाबो सेमानो जायो बियो। आरो स्टेटआव भेरिफाइ जाबावो। नैबे भेरिफिकेसन बाय इनस्टिट्युट स्टेटआवबो बियो भेरिफाइ जाबावो। नोंथांनि डेटाया बियो नभेम्बर 15 नभेम्बराव बियो भेरिफाइ जाबावो स्टेटआव। नैबेयाव 30 अक्ट'बर रिनिउवेलनिया 30आवनो जायो। बेनि उनाव डिसबार्समेन्ट नैबे अफ स्कलारशिप फैसा सोनाय फ्रेशनिया 31 डिसेम्बरनि गेजेराव सोनाय जायो रांखौ। जाय बिथांमोना फ्रेश केन्डिडेट नोंथांमोना डिसेम्बर 31 बे नैबे डेटआव मोननाय जायो। नाथाय बे सेम जाया, खिन्थु डिसेम्बर मान्थआवनो नोंथांमोना रांखौ मोननो हायो। आरो रिनिउवेल केन्डिडेटफोरनिया नोंथांमोना 15 नभेम्बर नैबेयाव डेटखौ होदों 15 नभेम्बर, नाथाय बे डेटआ एसे हेरफेर जायो। मानो होनोब्ला आवगा फैसा जायो, गोबां बेयाव प्रब्लेम थायो, इसु थायो। बेनि थाखायनो नोंथांमोना नैबे नभेम्बर मान्थआवनो रिनिउवेल केन्डिडेटफोरा रांखौ मोननो हायो। नैबे गाइडलाइन मथे नैबेयाव बे मोनसे गाइडलाइन गभर्नमेन्टनि रां सोनाय ST स्टुडेन्टफोरनि बेबायदि। दानिया नोंथाङा नैबे गाइडलाइन मथे नायनानै बेयाव नोंथाङा बुजिना लादो। बेयाव गोबां आरो लिरनानै होदों नोंथांनि स्कलारशिपनि ST स्टुडेन्टफोरनि बेयाव गोबां गाइडलाइनखौ लिरनानै होदों। लोगोसे नोंथाङा बेखौ नायबानो जाबाय डाउनलड खालामनानै। दानिया जोङो रां सोनायनि जोङो सिस्टेमखौ नायगोन। रां सोनायनि सिस्टेमखौ नोंथांमोननो भिडिअ मोनसे बानायबावनानै खोथासिगोन। मानो होनोब्ला नैबे भिडिअआ 9 मिनिटनि बारा जालांबाय। आरो नोंथांमोननो स्कलारशिपनि रां सोनायनि सिस्टेमनि बागै मोनसे भिडिअ लाबावगोन। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। एसेनोसै।